रायजो राजाखौ टारगेट लानानै दिनैसिमबो सोलिगासिनो दङ। दा टारगेटआ बयनिजोंल' बे साइनासालियाव जिरायनायानो बयजोंबो जों टारगेट खालामजायो। जोंखौनो जेरावबो नांगौ, धोरोमनि अनुष्ठानावबो जोंखौ नांगौ, जोंखौ पलिटिकेल हान्जायावबो जोंखौ नांगौ, राजा लामा होबथानायावबो जोंखौ नांगौ, आरो मालाबा आन्दलनाव दिसपुराव जोंहा थांनायाव दिल्लीयाव थांनायावबो बे रायजो राजाखौनो नांगौ। दा बेखायनो बुंदों रायजो राजाखौनो जों गोरोन्थि मावाखै, दायखौ सोर मावदों? साफा सानै हयতো लिडारा मावदों, आरो बै लिडारफोरखौ सिनायनानै दिनै सम जादों। दहाय बेखौनो बुंलांदों रायजो राजाया दायखौ मावाखै, सोर मावदों दायखौ? दायखौ जोंनि साफा सानै दैदेनगिरिफ्रा मावदों, जाय बिथांमोना मैया दाखालिसो फैनानै नैबे सोमावसारनाय हान्जायाव बाहागो लाफैबाय, मैया दाखालिसो फैनानै आन्दलनकारि हिसाबै गावखौ गायसनफैबाय। खिन्थु बिथाङा 52 बोसोर बड'लेण्ड आन्दलनाव मावदोंमोन, बे बाथ्राखौ मिथियाखै। 3-4 बोसोर जादों बिथांमोना दिनै फैनानै बुंदों बिराद गिदिर लिडार गावखौ साजायबाय, लम्ब जम्ब खालामफैबाय, बिराद होंगो दोंगो खालामबाय। बिथांमोना बुंबाय जोंसो आसल लिडार, जोंसो बड'लेण्डआव सुबिदा जाथारसिगोन, बेखायनो जों फै। रायजो राजाया बेखौ फोथायबा जानाय नङा। सिनायनानै बिथांमोनखौ 3 बोसोरल' जादों, 4 बोसोरल' जादों बिथांमोना दिनैसिम एबसुआ मा मावबोदों, एनडिपिआ मा मावबोदों, बिएलके मानो आन्दलन खालामामोन, बे बाथ्राफोरखौ बिथांमोना बुजियाखै। ओरैनो मैया दाखालि फैनानै बिथांमोना होंगो दोंगो खालामफैबा रायजो राजा जुदि बिथांमोनखौ फोथायोबा, खिन्थु गाबोन समफोर खिन्थु जोङो गेजेर लामा ससेयाव आन्दायनाय रायजो राजा फोथायगोन नामा बिथांमोना? फोथायबा जानाय नङा रायजो राजा बिथांमोन। दा बेखायनो खावलायदों बै बिथांमोनखौ सिनायनानै सम जाफैदों। जोंथ' दिनै मिथिबाय भारत सरकारा जोंनो माबा मोनसे होनो थाखाय बिथांमोना रेडि दंसै। जोंखौ बुंदों नोंथांमोनाबो रेडि जादो, बड'लेण्ड आन्दलना बिराद गोलाव जाबाय, बेखायनो नोंथांमोना हायोब्ला बयबो ज' जाजोबदो, रन्जन दैमारिखौ लाबोदो, बैष्णव समनिखौ बुंबाय, सावरायग्रा बिथांमोनखौ लाबोजोबदो, बयबो ज' जानानै खेबसे फैदो, जोङो नोंथांमोननि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जों रेडि जानोसै। नाथाय नैबे समाव जों दिनै नायदों माखासे लिडारफोरनि जे आखल, बिथांमोना खालामनाय जे लम्ब जम्ब, बिथांमोना खालामनाय जे होंगो दोंगो, दा बिथांमोननि जे आखुथाय बेखौ नुनानै जों दिनै फोथायबाय जे बिथांमोनासो दिनै माबा मोनसे एकर्जा जानायखौ बादों, बड'लेण्डखौ बादों होननानै जों साननो हायो। दैदेनगिरिफ्रासो बादों दिनै, रायजो राजाया खिन्थु बायाखै दिनै। बै माखासे दैदेनगिरिखौ बेखायनो सिनायनांगोन रायजो राजा बिथांमोन, जाय दैदेनगिरिया दिनै जोंखौ गोनो गोथो खालामदों, बेखौ सिनायनानै सम जादों दिनै। दा बेखायनो